गिबि-गिबियाव दिनैनि समाज गेजेरारिखौ सामलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि सार लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे पिपल्स एन्ड एक्शन कमिटि फर बड'लेण्ड गभर्नमेन्टनि दैदेनगिरि लोगोसेनो एनडिपिपिनि मानगोनां आफादगिरि आरो इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि लोगोसे सनितपुर जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे उदालगुरि जिल्लानिफ्राय मोनफैनो हानाय दैदेनगिरि आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय मोनफैनो हानाय दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनि जोबोद हामलायनायखौ बावबाय। बे समाव आंखौ दोंसे मेथाइ खननो खावलायदों। आं आसा खालामदों बयबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय हेफाजाब मोनगोन होननानै। Bye.